हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्रायहाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननाव माने निमाहा बिनो सानदों आरोना स' नोंथांमोना आंखौ निमाहा होदो माने माबोरै होनो जादों आरोना आङो माने आं साननैसो गुबुन आगैमोननि चेनेलखौ बुंना होनाय भिडिअ लाबोबाय थादोंमोन ना ओमफ्रायहाय बिदि एक्चुअलि बिदि बुंनाङानो माने 1K नि सिङावबाथाय एख' नङानो जेनेबा ओमफ्राय मनेटाइज जायाबाबो 1K नि सायावबाथाय बिदि बांद्राय भिडिअ लाबोनो नाङानो ओमफ्रायहाय होननोनो रोङाखै आं माने ओमफ्राय नंगौना नङा आं इमान मिथिया थेवबाबो ओमफ्रायहाय आंनाव गोबां आगैमोनानो खमसे खम 50निबो बारा दङ आरोना दाबो बेबायदि रिकुवेस्टआनो ओमफ्रायहाय आङो गिबियावनो निमाहा बिग्रोबाय मानोना आङो नोंसोरनि चेनेलखौ बुंना होनो हानाय नंला माने आं बेबायदि प्रम'सन बा गुबुननि नेम मेनसन खालामनाय भिडिअ लाबला होननानै सानबाय आरोना आंखौ गोबाङानो होनहरदों आंनि बिदा जानाय बा बिब' जानाय बा बिबाजैयानो जानाय बा बिनानाव जानायफोर बिदिनो फंबायफोर बिदिनो सोरबा सोरबि होनहरदों आरोना बेबायदि भिडिअ लाबोनांला आब' होननानै ओमफ्राय आरो खायसे ओरैबायदि बुरजा जेनेबा रिकुवेस्ट खालामहरनाय दङ आरोना आंनि चेनेलखौबो नोंनि भिडिअआव बुंना हो आब' बा आगै इदि आरोना गोबां दङो ओमफ्रायहाय बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों आरोना माने आं बेबायदि होला मानो होनोब्ला आंबो इमान ओरै इउटुबनि बागै इमान रोंजोबनाय नङा ओमफ्रायहाय माने नोंथांमोनहा नुखादों जानो हागौ जनालि दैमारि लाहारि आब'आबो होदों भिडिअआव ओमफ्राय आरो संगितास डायरि नोंथांमोनाथ' सिनायबो जानो हागौ बे आब'आबो होदों ओमफ्रायहाय आरो चित्रा फ्रेन्ड बेबो होदों आरोना ओमफ्राय बेसोरखौ होनाय नुनायखाय ओमफ्राय आंहाबो गोसोआव एसे गिनाय फैदों आरोना गमामायैनो नंगौ खोमा होननानै आरो गोबां कमेन्ट्सबो मोन्दों बेबायदि भिडिअ होबाय थायोब्ला गुबुननिखौनो मेनसन खालामबाय थायोब्लाथाय निजिनि चेनेला डाउन जालाङो होननानै ओंखायनो आङो बेबायदि भिडिअखौ लाबथ'ला होननानै सानबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोनहा आगैमोना आंखौ निमाहा होदो आरोना नोंथांमोननि बा नोंसोरनि चेनेलखौ बुंना होयिनि थाखाय जेनेबा जेबो प्रब्लेम गैयामोनब्लाथ' एख' नङामोन बुंना होगौमोन ओमफ्रायहाय आरो बुंनायजोंल' जेबो जाया नोंगौ जेनेबा आं बुंना होगोन दायो ओमफ्राय नोंथांमोनहा साबसक्राइबल' खालामना लायोब्ला बा साबसक्राइबल' खालामलायना होयोब्ला जेबो लाब जाया भिडिअसफोरखौबो नायनांगौ अब्लासो मेइनाथ' जाहैबाय 1K साबसक्राइबार ओमफ्राय 4K वाच टाइमसो नांगौ नालाय 1K कमप्लिट खालामखांनायनि उनाव भिउसबो नांगौ ना ओंखायनो जेनेबा साबसक्राइबाराथ' जाहैबाय जेनेबा साबसक्राइब मानो नांगौ जोंनिया जेनेबा साबसक्राइब खालामनाय थायोबाथाय गोबां थायोबा नटिफिकेसन अल खालामोबा बिसोरनाव मोनहैयोना जेनेबा ओमफ्राय सोरबा सोरबिल'सो नायो गोबाङानो खायसेयानो माने नाया आरोना आरो खायसेफोरा नटिफिकेसनखौबो अल खालामनानै लाया अब्ला बेबायदियावनो साबसक्राइबार गोबां थाबाबो भिउ फैया आरोना बेखायनो नोंथांमोनहा बयबो गावजों गाव सापर्ट खालामलाय आरो बयबो भिडिअसफोरखौ नायलायलाय आरोना लोगोफोर अब्लासो जोङो बयबो सापर्ट मोनलायलायगोन आरो आंखौबो सापर्ट खालाम लोगोफोर आंखौबो माने आंनि भिडिअखौबो नाय आरोना माने बांद्राय भिउ फैयाबाथाय दुखु मोनो नालाय ओमफ्रायहाय आं दिनै बेखिनिखौनो बुंनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना स' नोंथांमोनहा गाज्रि दामोन लोगोफोर ओमफ्रायहाय आङो बिदिनो नाजानोसै जों दा जेनेबा गामियाव हाबा जानाय मानसि हाउसवाइफ बा फिसाबो दोङो गोरलै उन्दै गोरलैद्रायबो नङा उन्दै आरोना ओमफ्रायहाय बिहाव बिखुनजो दं जों जेनेबा बेरायनो थांनाय भिडिअस नङाब्लाबो जों जोंनि दैलि लाइफआव जों मा खालामो मा मायो बेखौनो मेम'रि थालांथोंसै बायदिहायनो भिडिअ खालामनो नाजानोसै आरोना लोगोफोर ब्लगखौनो स्टार्ट खालामसै आरो मालाबाफोर टाइम मोनबाथाय कभार भिडिअबो खालामनोसै जायाब्लाबो ओरैनो ओमफ्रायहाय आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आरो आंनि चेनेला 2K नि खाथियाव दङ आरोना लोगोफोर अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौबो थाबैनो 2K खालामनानै होदो ओमफ्रायहाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बयबो लोगोफोरजों शेयार खालाम आरोना ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोननि कमेन्ट फरायनोबा बिराद मोजां मोनो गोसोखौ ओमफ्राय आङो जेसेबां हायो एसेबां रिप्लाइखौथ' होखाथारो आरोना गोबांब्लाबो ओमफ्रायहाय माबानो जेनेबा रिप्लाइ होजोबनो हायाबाबो आङो लाभ हरथारो ओमफ्राय लाभ रियेक्ट हरथारो आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोननि लाइक मोनबा आरो भिडिअ खालामनो गोसो जायो ओमफ्राय लाइक खम बा भिउस खमबाथाय गोसोआ एसे डाउन जायो आरोना भिडिअ खालामनो बारा गोसो जाया स' बेखिनियानोमोन लोगोफोर आं नोंथांमोनजों बे खोथाखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय अन्नानै नोंथांमोना आंखौ निमाहा होदो आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिबाय आरोना मानो होनबा आंनो होनोमोन भिडिअनि गेजेरजों जुदि सोरनोबा सापर्ट नांगौब्लाथाय आङो
आंनि कमेन्टआव होनब्ला आङो आंनि भिडिअनि गेजेरजों होनगोन होननानै स' बेनिखायनो आङो बेबायदि होनथ'ला आरोना जेनेबा आंनि चेनेलाबो डाउन जानो हागौ बा गोमानो हागौ बेनिखायनो इमान गोबां साबसक्राइबार गैयाना होमब्लाबो माने 1Kआनो बेसेबांबा जादोंना जोंनि थाखाय खुनुरुखुम 1K बारबाय दा 2Kनि खाथियाव जाबाय आरोना लोगोफोर बे चेनेला थांबा आरो जोंफोरबायदि फिसा चेनेला आरो दानजाब्लाथाय बेबायदि साबसक्राइबार मोनफिननाया इमान सहसनि बाथ्रा नङाना जेनेबा गेदेर चेनेलफ्राथ' दानजाबाबो भिउवार्सफोर मोनखानाय नालाय उनाव जेनेबा सापर्ट मोनफिनखायो थेवब्लाबो स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन माने आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय मानो होनबा मैया दाखालिफोरनियावबो गोबां कमेन्ट्सफोर फैबावदों आब' आंनिखौबो नोंनियाव चेनेलाव बुंनानै हो नोंनि भिडिअआव बुंनानै होबावदो प्लिज बिदिहाय आरोना ओमफ्रायहाय माने आङो सोर साबेसेखौ रिप्लाइ होनो जानानै ओमफ्राय दा बे भिडिअखौ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौबो नायनानै जेनेबा एसेबाबो बुजिबाय होननानै स' नोंथांमोनहा आंखौ निमाहा होबानो जाबाय जाय नोंथांमोननि बा आगैमोननि चेनेलखौ आङो बुंनानै होनो हायासै आं नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै निमाहा बिबाय आरोना आखाइ खबजबनानैहाय स' नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय